खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 3 एप्रिल 2023 बाराया जाबाय समबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। पिस्तल फालांगिरि एरेस्ट खालामजादों। आसामनि गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय पानिकाइथि ओनसोलाव आयेननि बेरेखा आखाइजों बानायनाय पिस्तल फालांगिरि खालामग्रा सासे सुबुंखौ आसाम पुलिसआ गोख्रों सिग्रोमनानै एरेस्ट खालामदों। दायनिगिरिया स्कुटिजों थांगासिनो दंमोन आरो बिनि स्कुटिनि डिक्की सिंनिफ्राय पिस्तलबो बोखांनो हादों। हमजानाय दायनिगिरि पिस्तल फालांगिरिनि मुङा जाबाय अनिरुद्ध चन्द्र। दा बेखौ एरेस्ट खालामनायनि उनाव आयेननि बायदि साजा होनाय जाबाय। सासे आरपिएफ जवाना रेलगारिजों सौथारजाबाय। डिब्रुगड़ टाउन रेल बादायाव आरपिएफनि सासे जवाना गंसे खारबाय थानाय रेलगारिजों सौदावनानै जाब्रबथाय जानानै अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय आरपिएफ जवाननि मुङा जाबाय हाविलदार धनकुमार हाजं। आसामाव मासे लख्राखौ थुख्रा थुख्रा खालामनानै सेवहांगार खालामदों। आसामनि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय टेंगानि बरफोथार ओनसोलनि मोनसे दुब्लिबारियाव सासे आइजोआ मोसौ दोन थांनायाव मासे लख्राजों गाग्लोबजानानै गोब्राब जोखोम जादों आरो बे आइजोखौ साखाथिनि मानसिफोरा नुनो मोननानै रैखा खालामनो थांनायाव गुबुन सानै सुबुङाबो जोखोम जादों। उनाव साखाथिनि मानसिफोरा खौसे जानानै रागा जोंखांनानै लख्राखौ बुथारनानै थुख्रा थुख्रा खालामनानै बा थुख्रा थुख्रा गोदानानै अरजों सावनानै सेवहांगार खालामदों आरो जोखोम जानाय 3 सुबुंखौ गलाघाट सिभिल हस्पिटालाव फाहामथायनाय जादों बा थिसनथायनाय जादों। मोनसे खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाय। वेस्ट बेंगल रायजोनि जलपाईगुड़ियाव सासे 23 बोसोर बैसोनि दुथां बिदाया गावनि 19 बोसोर बैसोनि असे बिनानावखौ गोबौआचारजों दांख्लाब सुख्लाब खालामनानै गाग्लोबनानै इनाय बुथारदों। रिपर्टनि बायदिब्ला बिदा आरो बिनानावनि गेजेराव नांलाय खमलाय जानाया गुबुन थासारियाव एबा गेदेर जानायनि उनाव बे जाथाया जादों। जाथायखौ खालामग्रा दायनिगिरि बिदानि मुङा जाबाय राहुल ठाकुर आरो बुथारजानाय बिनानावनि मुङा जाबाय रिया ठाकुर। उनाव जाथायखौ पुलिसआ खौरां मोननानै जाथायसालियाव थांनानै दायनिगिरि राहुल ठाकुरखौ एरेस्ट खालामनाय जादों। लोगोसे बे जाथायखौ लानानै रायजो नाङैनो सोमखिखांदों। मानोना असे बिदायानो गावनि असे बिनानावखौ दांख्लाब सुख्लाब खालामनानै इनाय बुथारदों। मोनसे साननो गोनां खौरां सफैदों। तेलेंगाना रायजोनि महाबाबुदाव सासे 13 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'आ बिखा सानाय एबा हार्ट जानानै अबथिरायै जिउ गोमादों। नाथाय 13 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'आनो माबोरै हार्ट जाना थैखो बेखौ साननानै गोबां सुबुङा सोमोनांदों। थैनाय गथ'आ 6 थाखोआव फरायगासिनो दंमोन आरो थैनाय गथ'नि मुङा जाबाय बरा श्रावन्ती। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।